Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। अब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। थोदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ माबायदि जायो नायलांबाय थादो। मोजां मोनबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर, अन्नानै प्लिज। आंबो नोंसोरनि गासिबनिबो भिडिअखौनो नायबाय थायो आरोना। बिबारा दासो एसे मोजां समायना बारहांदों आरोना लोगोफोर, बेखौनो आं नोंसोरनो शेयार खालामबाय आरोना। मा होनो बिबार गायनानैथ' मोजां जाबा बयनिबो गोसोआनो मोजां मोनो नालाय, ओंखायनो आं बेखौनो नोंसोरनो दिन्थिबाय थाबाय आरोना लोगोफोर। थोदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ माबायदि जायो नायलांबाय थानोसै। लादो माखौ लायो मोनबार माथो ओइनो बुट गिदिरा बुट गिदिर लानो होननाया नोङो ना बे गिदिरखौ लाया? सापल मटर आंहा बेखौसो जा गोथाव मोनखायो। दे लाखादो। सब जाबाय। लादो मा लायो? बे गैखाया हा? बे गैखाया। बै साबोनखौ मोनसे लालाय, स्राब एक्सेलखौ नैखौ गिदिरखौ लानोसै। देरना हरनो थ'दो जाबाय। फेस वास दं ने नोंनाव? हा? थाव नालेंखर दंखायोना निहार बायनायालाय। हा? ओरै फैलाय, मिगिया ओइथिं थानो हागौ। ओरै फैलाय, ओइथिं थागोन मिगिया, नैबे मोनसेथिं। हा? दोनसै। बेखौ लायो। बेखौनो? बबे? ब्लाउस मोनाखै आं, बे आखाइ गुसुंसो। बेखिनि ना बायद' ब्लाउस ना? ब्लाउस केटा बेखिनि ना? बे नङा। किमान साइज লাগে? 32। नै जोंहा बिल्डिंआव माबा जाहैनो थांसै नङा होमबा? बेबिसा चावमिन जाहैसै नङा होमबा? चिकेन चावमिन। नों जाहोदो आंखौ दिनै, आं मालाबा नोंखौ जाहोफिनसै, मिथिबाय? दिनै जाहोदोब्रा। थ' आंहा मोनजाफाबानो जायो।